हांसो बिदै नोंथाङा मिथिगौना हांसो बिदैनि गुनफोरखौ? हांसो बिदैनि गुनफोरखौ नोंथाङा मिथियोब्ला गोबां सोमोनांनो हागौ। हांसो बिदैयाव गोबां गुनफोर थायो। हांसो बिदैया गेदेर बेमारफोरनि थाखायबो मोजां। हांसो बिदैया केन्सार बादि बेमारफोरनि थाखायबो मोजां। जों गोबाङानो दाउनि बिदैखौसो बांसिन जायो, नाथाय हांसो बिदैखौ हाथाय बाजाराव गोबां मोनोब्लाबो जों खम बिबाङाव जायो। हांसो बिदैयाव दाउनि बिदैनि गुननिख्रुइ बांसिन गुन थायो। हांसोनि बिदैया मेगननि नुथायखौ गोग्गो लाखिनायावबो मदद खालामो। लोगोसे मेगननि मेकुलार गाज्रि जानाय केटारेक्टखौबो होबथायो। आरो हांसो बिदैयाव थानाय एन्टिअक्सिडेन्टआ मेगननि जिबख्रिफोरखौ अक्सिडेटिभ खहानिफ्राय होबथायो। हांसो बिदैयाव भिटामिन ए थायो, जाय गोग्गो नुथायनि थाखाय मोजां। हांसोनि बिदैयाव प्रटिन, भिटामिन डी, के, केलसियाम, मेग्नेसियाम आरो फस्फरासजों लोगोसे निउट्रियेन्ट्सफोर थायो। लोगोसेनो हांसो बिदैया मेलेमारि सावस्रिखौबो जौगाहोयो।